नोंखौ खैफोद खालामगोन बै मानसिया आंनि आखाइजों नाथाय बै फंसे बाथ्राया आंनि गोसोआव गले गले जाखांफैदों गले गले गोसोआव जाखांफैदों खामानिनि बाथ्राया गोसोबा मिजिं लानानै आं बिनि महर मुस्रियाव गावखौनो गाव गोमालांदोंमोन आरो बिनि बिखानि जिउखौ फोजोबनानैब्लाबो आं पापनि बिबानखौ खर' रुजुना लाना बेखौ जुलि खालामनो लाबोनाय जादोंमोन नाथाय बिनि बिखाया जिउ जोबनोसै समाव गले गले बुंलांदोंमोन खेंखामालिखौ आं बिसि महरै मोननाय नङा मोनगोन बेखौ बिहामजो महरैसो आरो बे बाथ्राखौ खैफोद खालामोब्ला बियो आइमा जानानै आंनि गोदोनायाव सेबथेफैगोन नाथाय आं दा मा खालामनो बिसि महरै लानो ना बिहामजो महरै लानो नङा नङा गोबां सानना खर'खौ गुदुं खालामना जेबो मुलाम्फा मोननाय नङा बेखौ आं हाबा खालामगोन बेखौ हाबा खालामगोन बे मा बियो गासिबो दंमोन आंनि गोथार जिउनि साननानै जामारगोन नामा नङा नङा सोर दं आंनि जिउखौ फोजोबनो हानाय खेंखामालिखौ आं हाबा खालामगोन बियो आंखौ जेब्लाबो फिसाय महरै सिबिगोन खोनासंजाराव आं जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ लाखिनो गोब्राब मोनदों नाथाय जानाय नङा बाथ्रा खेंखामालिखौ जों हाबा लानो हानाय नङा आरो आंनि बाथ्राखौ खैफोद खालामोब्ला खैफोद जारा नोंनि खाफालाव गिलुबालु गोसो सिङावनो हाबसोलांबाय खेंखामालि जोंनि साननाया गासैबो खैफोद नंगौ खेंखामालि रावबो गैया नाथायबा नों मिथिगौ खेंखामालि आं जेब्ला नोंखौ जुलि लानाय बाथ्राखौ गोसोआव लाबोयो अब्लानो नोंनि नोंखाया आयुमा जानानै आंजों नुजाथिफैयो दा बेबायदिनि गेजेराव जोंनि जिउ जुलिया माबोरै जानो खेंखामालि बे बाथ्राया जेब्लाबो नंखाय नों आंखौ हाबा लानो गोसो गैयैलाय बे नंखाय बाथ्राखौ बुंनो नङासै थैनाय मानसियानि आयुमा जानानै सिखिफैगोन बे बाथ्राखौ आं माब्लाबाबो गोसो फोथाया आं नंखाय बाथ्रा बुंदों खेंखामालि आं थार बाथ्राखौनो बुंदों नोंखौ जुलि लानो थाखाय आंनि गोसो गोरबोआ गाबगासिनो दङ नाथाय आं दा मा खालामनो खेंखामालि नङा गासैबो नोंथांनि सोलो बिहामजो महरै लाखिनो थाखाय नोंसोरो बाहायदों खेंखामालि आं समाय लादों बेफोरबायदि आं जेबो सोलो खालामाखै नोंखौ आं हाबा खालामगोन नोंखौ आं बिसि महरै गोबानानै लागोन आंनि बाथ्राखौ खैफोद खालामनो आं थैदोंब्लाबो सोलि जुलिनि सानखौ आयुमा जानानै अराय सम नेनानै थादों नुबाय नों खेंखामालि गोसोखौ जाबायथ' जोंनि साननायखौ गासैबो खैफोद मा होनो गिदिर गिदिर मा खालामनो दुखु दा खालाम खेंखामालि